फैगौ 15 आरो 16 नभेम्बर खालार खालि भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बड़'लेण्ड महोत्सव खुंनो नागिरनायखौ आं खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। आबसु दुलाराय बर' फरायसा आफाद, थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद मोनथामजों लोगो नांनानै बड़'लेण्ड महोत्सव खुंनो लानाया जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ गोसारहोनो नाजानायनि मोनसे फोरमान आरो बेयो जोबोद गोनांथार। दानि मुगायाव जोङो बेखौ गोसारहोनो दरखार दं। दा ओंखायनो बेबादि हाबाफारिया जोंनि हारिनि राव थुनलाइ आरो हारिमुखौ गोसारहोनो हागोन। ओंखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफाद, थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादनि गासैबो आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावो आरो बेवहाय जोंनि बड़'लेण्ड महोत्सव खुंनो नागिरनायाव भारतनि गाहाय मन्त्रि श्रीमान नरेन्द्र मदि बिथाङा नुजाथिनानै जोंनि बे खुंनो लानाय हाबाफारिखौ जाफुंसार होगोन। बेवहाय गोजोननाय बाथ्रा, बिथांखौ आं साबायखर बावो बिथांनि माबा होनायनि थाखाय। आरो बेवहाय बे बड़'लेण्ड महोत्सव दिल्लीयाव फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव खुंनो लानाया गाहामै गाहाम जाफुंसारथों आरो बर' राव आरो हारिमुखौ फोसावद्लानो हाथों, बेखौ आबुं लावरिनाव आङो आर'ज बियो आरो बिथांमोनखौबो जायनोखि आखायाव लादों हाबाफारिखौ बिथांमोनखौबो साबायखर बावो। बे जोबोद बर' हारिनि मोनसे गोजोनथाव बाथ्रा। आं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, बे मोनथाम हारियारि आफादा जा थांखि लादों जे गोदान दिल्लीयाव जोंनि बड़'लेण्ड महोत्सव जेखौ खुंनो लादों, बे थांखिया जोबोर गोजोनथाव, रंजाथाव। आं खोनानानै जोबोद मोजां मोनदों बे थांखिखौ। मानोना जोंनि बा बिथांमोननि जिथु थांखि, बेयो जोंनि बर' हारिखौ बुहुमाव गायसननाय, लोगोसे मोजां गोसारहोनाय आरो सिनायथि होनाय बे थांखि, बे गोथार थांखिया जाफुंगोन होननानै आं हामलायथियो आरो जाफुंसारथों। मानोना जोङो बेबादि भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जोंनि बड़'लेण्ड महोत्सवखौ खुंनायजों लोगोसे भारतखौ मिथिहोनाय आरो बुहुमखौबो मिथिहोनाय, बे थांखिजों जोंनि बर' हारिखौ गायसननाय आरो गोसारहोनाय, आं बे थांखियाव जोबोद रंजाखांनायजों लोगोसे गोसो गोरबोजों मदद थाफादों बा होदों। जेराव माने जोंनि बे मोनथाम हारियारि आफादा नाजानानै जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानिजाथाव नरेन्द्र मदि, मानिजाथाव नखर मन्त्रि अमित शाह, लोगोसे गुबुन गुबुन केबिनेट मन्त्रिजों दस्रा मन्त्रि आरो पण्डित, लिरगिरि आरो मोजां जायफ्रा दैदेनगिरि, बिथांमोनखौ बेवहाय लोगो लाफानो बा मदद होनो बा बेवहाय माने थाफानो थाखाय जिथु थांखि लादों बा बिथांमोना जिथु मदद लादों, बे गोजोनथाव बाथ्रा। मानोना बिथांमोनजों जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बा अमित शाह बा बिथांमोननि जिथु नुथाय, जिथु बिबुंसार, बे बिबुंसाराव निस्सय जोंनि बर' हारिनि जिथु खौसेथि, लोगोसे जिथु सिनायथि, बे गोसारगोन जोंनि भारतबर्षआव, लोगोसे बुहुमाव बे गोसारथों। आरो जोङो सानो जे मोनसे हारिया थांना थानोब्ला बेबादि गोसारनाय, सिनायथि होनाय आरो बेबादि गायसननाया जोबोद दरखार।
आरो बे दरखारखौनो नोजोर लाखिनानै आं सानो, आं मिजिंथियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद बिथांमोनहा बे नाजानायजों बे थांखिखौ लादों गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ खुंनो थाखाय। आं गासिबो बर' हारिखौ बेवहाय मदद होनो आरो लोगो लाफानो आं खावलायो, मानोना बेबादि खाबुखौ जों मोननो गोब्राब आरो जेराव माने बिथांमोना नाजाथाबनायजों दिनै एफा गोजान जोहोदावरि होसोनानैब्लाबो थाखा रां रुफा बेफोरखौ ज्राब गारनानै बिथांमोनहा नाजानायजों दिनै जाफुंसार होनो माने नाजादों। आं बेखायनो आंनि गोरबोनिफ्राय आं बेखौ साबायखर होदों बिथांमोननो, आरो लोगोसे जाहाथे जोंनि बे हारियारि जिथु बड'लेण्ड महोत्सब दिल्लीयाव जागोन थांखिया जाहाथे जाफुंसारो, अरायबो माने गोसारो आरो आबुङै जाफुंसारो, बिनि थाखाय आं अबंनि खाथियाव गोथारै आर'ज गाबो जाहाथे जों थांना थानो हायो। आं जाहाथे जोंनि बर' हारिनि खौसेथिया गोसारथों आरो जोंनि बर' हारिनि सिनायथिया गोसारथों। जय बर' हारिनि जय।